हेल' गुवार मोनसे भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। दिनै बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोनाथ' नायनानै मिथिखाबाय जानो हागौ मा भिडिअनि सायाव आं आपडेट लाना फैदों। लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुखाबाय होसोन बर' सावथुन। नोंथांमोना सोर सोर नायाखै थांनानै जिबि इउटुब चेनेल क्रिस्चियनाव थांनानै नायबानो जाबाय। लोगोफोर, पार्ट 7खौ एंगारना होबाय। लोगोफोर, थांनानै नायबानो जाबाय आरो डिसक्रिपसनावबो लिंक होना दोनदो, नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय। लोगोफोर, आंनि भिडिअआ गोरोन्थि जादोंबा निमाहा बिग्रोना लाबाय। लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होनना आं आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायना मिथिखाबाय, बोसोन पार्ट 1निफ्राय पार्ट 6सिम नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ आरो पार्ट 7खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंबा थांनानै नायबानो जाबाय। लोगोफोर, हेंगारना होबाय पार्ट 7खौ नोंथांमोना। लोगोसे आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो, बेल आइकनावबो थुना लादो, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबा, आपडेट होबा नोंसोरनि सिम सहैयो। लोगोफोर, बिदिब्ला लोगोफोर, टाइटेलखौ आं लास्टआव होना दोनखादों, नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। लोगोफोर, आरो जिबि क्रिस्चियन इउटुब चेनेलखौबो सापर्ट खालामना हो। लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। डिसक्रिपसनावबो लिंक होना दोनदो, थांनानै नायबानो जाबाय।